दुलाराय बाथौ गौथुमा खुंगा 30थि बोसोरारि जथुमा आरो गायसनथाय सान फालिदों। 15 आरो 16 मेयाव सानैनि हाबाफारिजों गुवाहाटीनि आहमगाव बाथौफुरियाव थानाय मिरु बाथौ थानसालियाव खुंनाय जादों। दिनै जोबथा सान। जथुमानि जोबथा सानाव दिनै फुंनि समाव गौथुमारि फिरफिला बिरहोनाय, गोथैसि बावनाय बायदिया जालाङो। गौथुमारि फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरिनि बिबानाव थाथ'नाय खगेन रामसियारिया। गोथैसि बावजेनदोंमोन लेङाइ आफादगिरि अमृत गयारिया। बिनि उनाव मानथिगिरि आग्रां खेराइ आफादा खेराइनि मोन 18 आयदा मोसानानै दिन्थिफुङो। गेवलां मेलाव नुजाथियो रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारि, BTCनि गाहाय प्रमद बर', मन्थ्रि उरखाव-गोरा ब्रह्म, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर', BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारि, सोनाब गुवाहाटी बियाबनि MLA रनेन्द्र नारायण कलिता आरो तामुलपुर बियाबनि MLA जलेन दैमारि बिथांमोना। निउस डेस्क समनि रादाब।